जागासिनो दोङो ना बिलुन नांगौ जादों जोंनो बिलुन रेड आरो माथो रेड बायदि मा रेडानो उइसुमोन रेडा पिंक सुनलांस्राबाय एसे पिंकिश इले रेड एसे puasa kan? Suah, suwi itu. Itu cuma jalan kena? Aku cuma jalan. Hai लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो खुलुमबाय लोगोसे जोंनि दोनस्रि फुंखा YouTube चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै जोङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दिनैनि भिडिअखौ जोङो खोन्थाखादोंमोन नोंथांमोननो माने जोङो जोंहानि बेबिखौ बय ना गार्ल बेखौ नोंथांमोननाव सोंग्रोनाय जादोंमोन नालाय लाभ सिम्बलजों ओमफ्राय नोंथांमोना कमेन्ट हरनायनि उनावहायसो जोङो रिजाल्टखौ होगोन होननानै बुंदोंमोन ओमफ्राय सानदोंमोन आरोना जोङो एसेबां मानसिफोरा जोंनो कमेन्ट हरनाय नङादां मात्र 20 जन बा 30 जन 50 जन बिसिनिफोराल'सो हरगोनदां होननानै सानदोंमोन ओमफ्राय दा नोंथांमोना बहुदानो कमेन्ट हरबाय जोंनो खमैबो 1500सो एसे बारासो कमेन्ट हरबाय आरो ओमफ्राय बिराद गोजोननाय मोनबाय जोङो आयु जोंनि बुंनाय बादिनो बिराद कमेन्ट खालाममारबाय होननानै बिराद गोजोननाय मोनबाय आरो ओमफ्राय आरो फट' पस्ट होनायावबो बेयावबो हरदों रिल्सआवबो हरदों ब्लगावबो हरदों बिराद गोजोनबाय आरो माने नोंथांमोनाबो जोंनि बेबिखौ बय ना गार्ल माने मोनथिनो गोसो जानानै दंमारो होननानै जोंबो साननानै लाबाय आरोना ओमफ्राय दिनै जोङो रिजाल्टखौ होनो लाबाय आरो जोंथ' बुंखादोंमोन नालाय नेक्स्ट ब्लगाव रिजाल्ट होगोन होननानै न' मथो बय ना गार्ल ओमफ्राय जोंनो नै मोनथाम बिलुन नांगौ जादों आरो जोंथ' लाभ सिम्बलखौ येल्ल' कालार रेड कालार बिदोंमोन नालाय ओमफ्राय नै येल्ल' कालारनि बिलुन रेड कालारनि बिलुन ओमफ्राय नै बियो ग्रीन कालारनि बिलुन आरोना येल्ल' माने गार्लमोन ओमफ्रायो रेड माने बयमोन आरो ओमफ्राय नै बे ग्रीनावहाय माबा दं आरो येल्ल'बो थानो हागौ रेडबो थानो हागौ आरो रिजाल्टआ बेखौ दा लास्टआवहाय थुफ्रुनानै देखायगोन आरोना नोंथांमोना सोरना रिजाल्टआ पास जायो बेयाव मोनथिसिगोन आरोना ओमफ्राय सोरनाबा जायाबाबो नोंथांमोनाबो जेबो मोननो नाङा न' भिडिअ'लाय जाखायो नालाय रिजाल्टफोराव ओमफ्रायो र' बेखौ दा थुफ्रुथ'आ दा दसे उनावहाय थुफ्रुगोन बिनि सिगाङावनो नोंथांमोना जोंनो बिराद कमेन्ट हरनायनि थाखाय मुतला एसे नोंथांमोनखौ साबायखर बावगोन आरो ना बावदो दे साबायखर बावदो दे गोदै गारांजों जिखि जाया जोंनि खावलायनाय लेखायै नोंथांमोना बयबो नङाब्लाबो माखासेयाथ' सोलाबखाया अब्लाबो बिथांमोनाबो जोंनि भिडिअखौ नायो जायफोरा जोंनि भिडिअखौ नायनानै कमेन्ट हरबाय नङा होमबा जोंनि बुंनाय बायदियै जोंनि सोंनाय बायदियै गावसिनि गोसोनि साननायजों गावसिनि फिननायखौ हरबाय रेड लाभ बा येल्ल' लाभ हरनानै हिन्जावसा आरो हौवासा होननानै गावसिनि गोसोनि साननायखौ फोरमायहरबाय दा बिथांमोननिसिम माने जों सानैया माने दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलनि जानानै नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय दा जों सानैल' होनबाथ' जानाय नङा जोंनि बेबिनिफ्रायबो माने अननायखौ नोंथांमोननिसिम हरबाय दा जोङो दान्दिसे उनावनो नोंथांमोननि कनफिउसखौ जोङो गोनो गोथोखौ माने जोङो गोजान खालामगोन रिजाल्टखौ जोबथारनायाव जोङो रिजाल्टखौ होनाय जागोन आरो दा जिखि जाया जोंनि खावलायनाय लेखा जोंनो इसेबां मेसेज खालामनानै माने जोंनो रिप्लाइ खालामनायनि थाखाय जोंनो अननाय हरनायनि थाखाय नोंथांमोन बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय आरोबाव इयुनावबो नोंथांमोना बेबायदिनो जोंखौ माने हेफाजाब खालामबाय था जोंनि भिडिअखौ नाय सापर्ट खालाम शेयार खालाम माने बेबायदिनो गावजों गाव अनलायनानै आरो नोंथांमोननिबो अननायखौ जों मोनबाय थागोन होननानै जों आसा फारिनाय थाबाय न' बेनिफ्राय जोङो दान्दिसेनि उनावनो रिजाल्टखौ नोंथांमोननो होगोन आरो ओमफ्राय बे रिजाल्ट होनायनि सिगाङावनो
माने कुइसन फायबावदों नालाय कुइसनाथ' फायदों बहुद होनब्लाबो बे कुइसननि एन्सारखौ दायो होनो नागिरदों आरोना कुइसना जाहैबाय बांद्राया सोङाखै साफा सानैया सोंगासिनो अब्लाबो साफा सानै सोंनायाब्लाबो सोंनाय नालाय बेखायनो होलांसै आंखौ सोंदों आरो आब'आ नर्मेलि जानाय ना सिजारिन जानाय बेखौ सोंगासिनो ओमफ्राय आंबो रिप्लाइ हरनायथ' जाखायाखै नालाय भिडिअनि गेजेरजों हरगोन होननानै ओमफ्राय आङो फार्स्टआवहाय डक्टरा बुंबाय थादोंमोन आरो आंखौ नर्मेलखौनो खालामनो हागोन होननानै बुंबाय थादोंमोन नाथायबा नर्मेलफोरखौबो एसे नेबाय थानोबो गिलायलायलाङो नालाय ओमफ्राय मुथुआबो नर्मेल खालामला सिजारिनखौनो खालामसै ओरै होननानै रायज्लायखाबायमोन आरो ओमफ्राय जोंना डेटनि सानथाम सिगां जादों होननानै सिगांनि ब्लगाव खोन्थाखाबाय नालाय ओमफ्राय जोङो सिजारिनखौनो खालामनाय जाबाय आरोना माबायाव तेजपुर टाइम्सआवहाय सिजारिन खालामनाय जाबाय आरो ओमफ्राय आं सिजारिन खालामनाय समावहाय माबायदि जानाय बेखौ एसे खोन्थाना होनसै फार्स्टनि ब्लगावबो खोन्थाबायमोन खोन्थानायालाय ओमफ्राय दिनैबो खोन्थानोसै आरो ओरैबायदि गिनाय आं लोगोफोर गिनानै हाथाय साथाय अफ्रेजोब्बायमोन ओमफ्राय नैबेयावहाय गारामायाव रानखांजोबनानै बोरैबा गोरान जालायलायबायमोन आरो मानो थाखाय एसेबां गिनाय मिन्थिया माने आङो फार्स्ट टाइम नालाय ओमफ्राय आरो माबाखौबो खोनाबाय थादोंमोन आरो एसे बै जोंनि माबायाव ओइ दिकियाजुलि नेरला ना माबा बे हस्पिटालाव ना बे हस्पिटालावहाय सासे आब'आ बिदिनो सिजारिन जानायावहाय टावेल थाबोलायदो मादो बिदि खोनादोंमोन ना निउसावहाय ओमफ्राय बेफोरखौ भिडिअखौबो नुनायजों लाबजों ओरैबायदि गिबाय थादोंमोन आरोना आङो बेफोरखौ साननानै मानानै बिराद गिदोंमोन आयौ आंनि उदैखौ माबोरै हाखाव जागोन मागोन बिदि साननानै थोर खोमफैजोबदोंमोन नार्सफोराबो जि बुजायखाबाय आंखौ गिनो नाङा नोंनिख्रुइ खथ' उन्दैफोरानो सिजारिन जायो माखौ गिदो नोंलाय होननानै बुंलायलायबाय आरो आंखौ बर' नार्सफोर दंमोन नालाय ओमफ्राय दसे गिगायो ओमफ्राय आरो दसेनो जि गिफिनो जेखि जाया मानो आङो बेबि मोनखांनायनि उनावबो बिराद गोबाव गिबावबाय ओमफ्राय उनावहायसो गिगाबाय आरो ओमफ्रायो सोरबाफोर माने बेबायदि दोंनायाथ' बहुत प्रेगनेन्सि मानसि बहुत दोङो ओमफ्राय नोंथांमोना गिनो नाङा आरो आं बायदि जेबो गैया ओरैनो सिम्पोलसो जेबो साया ओरैनो माला जालाङो पात्ताखौनो मोना बेनिखायनो नोंथांमोना गिनो नांला आरो माने आङो बिराद बायदिसिना सानफ्लांना लानानै गिदोंमोन नाथायबा आं जेरैबायदि सानदों बेबायदि जेबो नङा जेबो गिनांगौ गैया बेनो आरोना ओमफ्राय रिजाल्टखौ होनसैदां जोङो रिजाल्ट होखांनायनि उनावहाय जोंनि बेबिया बय ना गार्ल बेखौथ' मोनथिसिगोन नालाय ओमफ्राय जोङो नामबो लाखिबाय होननानै खोन्थाखादोंमोन नालाय ओमफ्राय जोङो रिजाल्ट होग्रोनायनि उनावसो नामखौ खोन्थासिगोन आरोना ओमफ्राय होनसै नामा रिजाल्टखौ 1 2 3 गो होनसै नामा बेखौ थुफ्रुगोन आरोना जाहा मुथुआ ओमफ्रायो थुफ्रुनायनि उनाव बिनिफ्राय मा कालारनि बिलुन गयो बेनो जागोन आरो येल्लो बाला गर्ल रेड बाला बय ओमफ्राय बे ग्रीनाव मा दङ दाना आयौ मारै थुफ्रुगोन जालायदों आङो रेडि मारै थुफ्रुगोन जानो र'ब्रा 1 2 3 नांगोन ना 1 2 3 होननानै जागायनांगोन ना थुफ्रुनोसै नामा एक्साइटेड जाबाय नामा लोगोफोर थुफ्रुनोसै नामा थुफ्रुनोसै र'लाय 1 2 3 होनना बुं 1 2 3 go did it Himansi file Ikut tufrupai. Ikut tufrupai. Sandal aku ba? Pai. Ikut tufrugun dai. Pai. Mansila. Himansi keset tufrusi. Himansi ere pai. Gia. Bakacau pai je mama. Gia. Romba ikini auta. Ikini auta taro. Gigan. Gina. Gia le bi thongga wa nunga. Hai tufrun pai. Pai. Dosa ke pangna kemsi jaya. Bidina tato. Ready. 1 2 3 go. Yellow.
Eko, ayolah mencium gitar. Ayolah mencium gitar. Ayolah mencium gitar. Sekarang naik. Naik. Yellow. Yellow color na. Yellow mana? Girl. Lap. Yellow color mana? Girl menalai. Baby girl. Baby girl mana? Result kau menai. Zada. Mami baby ni. Amprayo जायफोरा yellow हरदोंमोन नोंथांमोना रिजाल्टआ पास जाबाय ना जायफोरा रेड हरदोंमोन नोंथांमोननिया जाथ'आसै आरो नेक्स्ट टाइम नोंथांमोननियाबो जाथोंसै नेक्स्ट टाइमाव जोंना आरो बेबि नांगौ नालाय ओमफ्राय नेक्स्ट टाइमाव बे जाथोंसै आरोना नोंथांमोना बोर होबानो जाबाय जोंनो बे जाथोंसै ओमफ्रायो नोंथांमोना नो लादो नो मोननैखौबो लादो बेरफुवा बियो बे गुलसो थाखायो बेलसो बेरदों गेलेनोबा लादो ओइ मोनसेबाव आगैनि मोनसे ओमफ्राय जायफोरा नो होमबा लांदो नो बेरफुवा बियो फिसा सुखानायसो थांदो ओमफ्राय जायफोरा जोंनि बेबिखौ बय ना गार्ल सोंहरबाय थानाया दिनै जोङो रिजाल्टखौ होनाय जाबाय आरोना गार्ल जोङो दिनै रिजाल्टखौ होनाय जाबाय आरोना जोंना बेबिया गार्ल ओमफ्राय बहुत मानसियानो आंखौ बै समावहाय प्रेगनेन्सि समावहाय फार्स्टआव गार्ल जागोन होननानै बहुतानो बुंखादोंमोन ओमफ्राय आङो नोंथांमोनाव कुइसन खालामदोंमोन आरो आंखौ माबोरै नायनानै गार्ल जागोन मायाव नायनानै सिनायदो नोंथांमोना एसे खोन्थाहर होननायाव नोंथांमोनानो खोन्थाबो हरदोंमोन ओमफ्राय उनावहाय आरो सोरबा सोंहरदोंमन आरो FHR नंखौ खोन्था प्लेसेन्टाखौ खोन्था होनबानिया बेयावबो हमनो हायो होननानै ओमफ्राय FHR नं खोन्थानायावहाय आरो गोबाङानो बय जागोन इदि होननानै बुंहरसोनायमोन आरो नाथायबा सिगाङावहाय जायफोरा गार्ल होननानै बुंनायमोन गार्लानो जामारबाय आरो जोंना बेबिया गार्ल ओमफ्राय दा जोङो बेबिनि नामबो लाखिबाय नालाय ना बेबिनि नामखौ जाहा हिमानसिया खोन्थाना होगोन न हिमानसि बे हिमानसि आगैनि नामा मामोनलाय आगैनि नामा दे मोजां खिथा टाइटेलखौ खिथा टाइटेला मा Jilisona. टाइटेला दे Jilisona. बर' जिरि सना बर' माने आखरा जे ज ओमफ्रायो माबा जयोमोन आरो ख ज आरो ख जयोमोन ओमफ्रायो जाहा मुथुनियाबो जे आखरजोंनो जागायनाय नालाय जोंसार ओमफ्राय आं सानबाय मा फिफा फिसाजो एके रासिनि जाथोंसै होननानै जोङो माने आंनो जे आखरजों दोनगोन होननानै बुंबाय थाबाय आं हस्पिटालनिफ्रायनो ओमफ्राय जे आखरजोंनो जोङो नामखौबो नागिरबाय आरो ओमफ्राय दा बर'निनो सिम्पोल नामखौनो दोननोसै होननानै जोङो जिरि सना सायख'बाय आरो नामखौ न जिरि सनाखौनो दोननाय जाबाय आरो ओमफ्राय मालाय जाहा फिसाजोनि माबाया रासिया मुथुजों एके ब्लाड ग्रुपआबो एके ओमफ्राय माया एके मोनलाय एके आरो जेखि जाया ओमफ्राय माथो बुंबावनो आरो जोंथ' रिजाल्टखौ होबाय बिराद गोजोननाय मोनदों नोंथांमोननि कमेन्टखौ लानानैनो जोङो बे भिडिअखौ बानायफिननो हानायनि थाखाय बिराद गोजोननाय मोनदों आरो ओमफ्रायो मोनसे गुड निउस खोन्थाबावनोसै आङो बे मोनसे गुड निउसआनो जाहैबाय दाखालि साननैसोआवहाय आंहा आथिं बुनाय जाबाय थादोंमोन बेबि मोनैनि सिगाङावबो जादोंमोन बेबि मोनखांनानैबो जादोंमोन आं भिडिअ होबाय थादोंमोन ओमफ्राय कमेन्टआव नुदोंमोन आरो आङो ओरैबायदि आयु बेबायदि इसिबां गिदिर आथिं बुनाय नुबाला गथ' खांनोबो गिनोसो मोनलायलाङोहाय बिदि होननाय नुदोंमोन आरो नाथायबा गिनो नाङा बियो समजों लोगोसे हारसिंनो हामलाङो आंनाबो समजों लोगोसे एकदम हारसिंनो सेम रानजोबलांबाय आरोना
जाहा बेबिनि नारिया जनाय लोगो लोगोनो माबालांदों बियो आंना आथिङा सेम जोबलांदों दाथ' जेबो बुनाय गैला सेम सिगाङाव जेरैमोन बेबायदिनो जाबाय आरो ओमफ्राय दाथ' गोरायानो जाबोगासिनो दङ एसे एसे उदै हाफ्रुथारनाय जायो नालाय सिंनि गारायफोराथ' हामजोबनो माजोबनो एसेबाबो टाइम लागोन आरो डक्टरा बुंखादों सानि गाराया हामनो थाखाय 3 मास आरो सिंनि गाराया हामजोबनो थाखाय 6 मास नांगौ होननानै बुंदों होनबा आंनो बे उदैनि गारायखौ पुरा कमप्लिट हामहोनो थाखाय 6 मासखौ आङो रेस्ट लानांगोन आरोना मोजाङै रेस्ट लानांगोन इमान मोजां उदैखौ हाफ्रुथारनाय जायो नालाय लोगोफोर हिनजावफोरनि खाफाला बेनो बोरैबाबा बिराद हेपिबो बोरैबाबा बिराद खस्थ'बो अब्लाबो माथो खालामनो आरोना खस्थ'ब्लाबो सहायनो नांगोन हिनजाव माहारिनि खामानिफोरा बेफोरनो सहायनो नांगोन आरो ओमफ्राय माथो बुंबावनो आरो भिडिअखौबो फोजोबनांसिगोन जोङो जेखि जाया मानो जोङो दिनै जोंनि बेबिया बय ना गार्ल बेखौ क्लेरिफिकेसन होबाय आरोना जेखि जाया जिरिसना जोंहानि बेबिनि नामा नोंथांमोना खोन्थाहरदो नामखौ माबोरै मोनखो जेखि जाया जों मोजां मोननायखौ लाखिबाय आरो बर'नि नाम जिरिसना ना हिमानसि जिरिसना न आगैनि नामा न ओमफ्राय नोंनिया हिमानसि न हिमानसि बर' दे जाहा भिडिअखौ फोजोबनोसै न जाहा आयं मुथा फोजोबगोन न भिडिअखौ न जायफोरा जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय आरो जोंखौ सापर्ट खालामबाय बेनि थाखाय नोंथांमोन बयनिसिमबो दानसे फुंखा इउटुब चेनेलनि जानानै आरो सिगाङाव जों सानैनिल' जानानै साबायखरखौ बावहरनाय जायोमोन जोंनि बेबि सना माइनाव जिरि सना लोगोसे जों सानै लोगोसे नैबे जोंहा आयं फिसा हिमानसि बर' जों गासैनिफ्रायबो नोंथांमोन बयनिसिमबो जों साब्रैनि जानानै नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर